लंथं हारायखरलायनाय मोसाहैगोन एखिहाबो माने बिसना गासिबो एक्स'जोबो थारमाने बेजों जों खननानै थाथ'सै जेला गाज्रि दानोसै दे अननानै गाज्रि दानोसै जारुमोन हारायखरलायनाय मोसाहैगोन एखिहाबाया बेदरजों जाखावहैगोन एखिहाबाया आं हरनाय मबाइल फन आं हरनाय फैसाखौ लाबोफिनगोन बिफिनना हौवा गोदानाव आंलाय हौवा गोदानाव गोजा मोनबा गोजा लोंगोन गोरान मोनबा गोरान लोंगोन लामा लामा मोसाबोगोना दसे दसे जाख्लाबोगोना फंबाया बाजैमोना जाफिनखाबायमोन थांलाय फैलाय जालायखाबायमोन आया बिहामजो लेंलायखाबायमोन फंबाया बाजैमोना जाफिनखाबायमोन थांलाय फैलाय जालायखाबायमोन हर फालायब्लाबो जालायबावबायमोन मैगं थाइगं हरलायग्रा जालायबावबायमोन मोजाङैनो बखलांबाय फाग्लिया आंखौ फोथायजामारा हारायखरलायनाय मोसाहैगोन एखिहाबाया बेदरजों जागोन एखिहाबाया बिहाव बिखुनजो गाज्रि खाथिमोन जाबाबो थाङै जाबायमोन हाखौ गंसे हगारखाबायमोन बायबाङानि जालायखाबायमोन फोथायजामारा फोथायजामारा गोसोलायनायखौ संसार गोसोलायनायखौ फोथायजामारा गोसोलायनायखौ संसार हारायखरलायनाय मोसाहैगोन बेदरजों जागोन आं
nay mobile phone ang hôm nay bất ngờ là một người đi Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video Oh,